खुलुमबाय बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय। नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबोलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फैदो दानिया खौरांखौ जोबजासिम नायलांदो। भारत भुटान सिमाजों नांजाबनानै थानाय बर' गामिफोरा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों, जेराव गोबाव समनिफ्रायनो भुटान हादोरनिफ्राय सिलिकन कम्पानिनिफ्राय ओंखारबोनाय गाज्रि रोखोमनि हांगारा गोग्लैफैनायनि जाहोनाव गोबां रायजो राजाफ्रानो जेंनाजों भुगिनो गोनां जानानै फैदों। भुटान हादोरनि सामुद्राइ जंखर जिल्लानि थार्दिं साखाथिनि सिलिकन कम्पानिनिफ्राय ओंखारनाय कार्बन उखुन्दैनि खामनाय बेसादफोरा बारजों बिरबोफानायजों लोगोसे जेराव थाद'नाय गैयै सानफ्रोमबो बर' गामियाव सिलिकन उखुन्दै आरो गाज्रि खामखोन्दा गाज्रि बेसाद गोग्लैफैनायजों हां लानाय, बायजोआव ओंखारनाय, जानाय लोंनायनिफ्राय लानानै उन्दुनायसिम जेंना नुजाथिदों। जेराव बेबादि भुटान हादोरनि सिलिकन कम्पानिनिफ्राय गाज्रि उखुन्दैखौ ओंखारबोनायखौ होबथानो थाखाय बे फेक्टरिनि जिएमनो आवजारगुरि गामिनि रायजो राजाफ्रा आर'जलाइ गथायदों। बेजों लोगोसेनो तामुलपुर जिल्ला बेंगिरि आरो खुंथायाव थानाय गोहोनि सोरखारखौबो बेनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय खावलायहरदों रायजो राजाफ्रा। मिरु एक्स.एन.डि.पि वेलफेयारआ मोनसे खौरां मेल खुंफुंदों। बिथांमोना बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दि थांनाय 15 नबेम्बराव गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सव खुंफुंनाय जादोंमोन, जेराव हादोरनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङाबो बै हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै हादोरनि गिबि मन्थ्रिया गावनि बिबुंथियाव एक्स.एन.डि.पि फोरनि थाखाय 1500 कौटि रां भारत सोरखारा हरदों होननानै बुंनायनि सायाव एक्स.एन.डि.पिआ सोमोनांदों होननानै फोरमायथिदों बिथांमोना। बे 1500 कौटि रांखौ भारत सोरखारा बिटिआर सोरखारनि आखायाव गथायदोंमोनब्ला बिथांमोना बे रांखौ बबेयाव दोनखुमादों होननानै सोंखारिदों मिरु एक्स.एन.डि.पि वेलफेयारआ। बिथांमोना गाहाय मन्थ्रिनि सिगाङाव मानो एक्स.एन.डि.पि फोरनि रांखौ हरजोब्बाय होननानै नंखाय खोथा मानो बुंखो होननानै सोंथि खालामदों बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथांखौ। बेजों लोगोसेनो बारग' एन.डि.पि फोरखौ आसाम पुलिसाव साख्रि थिसनदों होननाया बेसेबां रोखा आरो बारग' एन.डि.पि फोरा साख्रि मोनमारबायब्ला बबे बबे जिल्लायाव सोर साबेसे एस.पि.नि आन्दाराव ना अ.सि.आइ.सि ना कनस्टेबल जानानै दङ बेनि फोरमान बिलाइखौ होनो हायोब्ला जोंनो दिन्थि होननानै गोख्रों सोंथि खालामदों बिटिआरनि सिएम प्रमद बर', बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी, उरखावगोरा ब्रह्म, रोनगोरा नार्जारी, गबिन्द बसुमतारी बिथांमोनखौ। गुवाहाटि नोगोरमानि बिलासिपारा दकराबान्टार हाजोआव दान मोनसे सिगां बुथारनानै फबनानै दोननाय आइजोनि गोथै देहाखौ जे.सि.बि.जों बोखांदों। बुथारजानाय आइजोनि गोथै देहाखौ खोला सालमारा मानकासारनि पाटाकाटानि रमिना खातुन होननानै सिनायथिनो हादों। फोरमायथिनाय बादिब्ला रमिना खातुना गामिनिनो 4 बोसोर सिगां दकराबान्टा गामिनि रफिकुल इस्लाम मुंनि सासे सुबुंजों जुलि जादोंमोन। जुलि जानाय उनाव बिसि फिसाय गुवाहाटियावनो फिलफिलि सालायनानै थायोमोन, नाथाय थांनाय 1 दाननिफ्रायनो न'निफ्राय गोमानानै दङमोन रमिना खातुना। नाथाय बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगोनो रमिना खातुनखौ बुथारनाय जाथायजों सोमोन्दो थानाय सन्देह गोनां फिसाय रफिकुलजों लोगोसे बिदा हाफिजुलखौबो गुवाहाटि पुलिसआ हमदों। नाथाय रमिना खातुननि फिसाय रकिबुल इस्लामआ दायो खारखोमानानै दङ होननानै खौरां मोननाय जादों। नाथाय मा जाहोननि थाखाय रमिना खातुना बोलि जानांखो बेनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। फैगौ 20 नबेम्बराव एन.डि.एफ.पि.नि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे माखासे दैदेनगिरि आरो केडारफोरनि हियारिं जानो थांगासिनो दङ। बिथांमोननि बे हियारिंआ जौसिन बिजिरसालियाव जाहाथे मोजाङै जानानै थाङो, जेराव रन्जन दैमारि बिथाङाबो सासे सिगनेटारि जानानैबो दासिमबो जेलाव जोबजानानै दङ। बिटिआर सोरखारा 4 बोसोर बारलांब्लाबो दिनैसिम बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनो हायाखै। जायनि थाखाय रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जेलाव जोबजानानै दोनजानाय एक्स.एन.डि.पि.नि हियारिंआ मोजाङै जाफुंसार जानो हायो। बेनि थाखायनो गासै बर' माहारिखौ आर'ज गाबनो थाखाय खावलायदों इउनाइटेड फराम अफ एक्स.एन.डि.पि.नि लेङाइ आफादगिरि नाइस्रां औवारि बिथाङा। मैया मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गनि जोनोम सानमोन। बिथांनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बेलतला बहाग उत्सव समितिआ डक्टर भुपेन हाजरिका बान्था 2025 खौ गथायदों जुबिन गार्गनो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।